बेखौनो होननानै आं नोंसिनि गेदेर जेंनाजों भुगिनांनाय नैबे भिडिअखौ आंनो दैथायहरदों रायजोफोर, नुनानै दुखु मोनदों। बिसाज्लाया जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे मावथि, अब्लाबो दिनैहाय बिमानि नैबे कन्डिसनावहाय न'खरा हाजोबैलाय खावलायदों। दा बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो जाहाथे अनखाङो आरो बे सासे बिनानावा मा फोरमायदों मोजां नायलांजोब आरो हाथाराब्लाबो नोंथांनि एसे मदद, नों थाइसे थाइनै हरनो हायाब्लाबो माबाबानो जाबाय आरोना, भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। जायफ्रा हानाय बिथांमोना एसे हरनाय बायदि। किडनि मोननैबो फेल जानानै दं जाहैदों बेबायदि। खुलुमबाय लोगोफोर, रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफोर। नोंसिनि गेजेराव आं दिनै फिन खेबसे फैनो गोनां जाबावबाय। मानो होनोबा दिनै आंनि बिमाखौ सिलिगुरि रेडि हेल्थ केयार हस्पिटालावहाय लाबोदों दाख्लै 10 थारिखआवनो। दिनैसिम सानब्रैयानो जाबाय। आं दाख्लै नोंसिनि गेजेराव पस्टजोंबाबो फोरमायहरदों बिमानि बागै। दिनैसिम सानब्रैयानो जाबाय, बिमाया आइसिइउआवनो दङ। थाखा फैसानि थाखाय गोबां प्रब्लेम जानानै फैबाय लोगोफोर। दिनै न'नि माइ गायग्राखौबो फाननो गोनां जाबाय जों, बेजोंबो बिमाखौ जोङो नायजोबनो हायासै आरो थाखा नांबावगौ जानानै फैबाय। न'नि बिथाखौ फानबाबोथ' फंबाय सासे दङ, बे फंबाया उन समाव माहाय थागोन? बेनिखायनो रायजो राजाफोरा जा हायो आरो खनसे अनसुंथाइ खालामबावदो। दाख्लै 10 थारिखआवहाय लाबोदोंमोन। बिमाया किडनि प्रब्लेम जानानै मोननैबो डेमेज जाजोब्बायमोन। डक्टरनि नाजानायजों दिनै बिमाया एसे मोजाङाव फैबायमोन, नाथाय फैसायासो बुरजा थांथारबाय। मा खालामबावनो जानानै फैबाय जों। जा हायो रायजो राजा नोंथांमोनहा एसेबाबो आरो आंखौ हेफाजाब हरबावदो। नोंसिनि अनसुंथाइजोंनो आं दिनै बिमाखौ मोजां लाबोनो हानाय बायदि। न'नि हा हुफोरखौथ' फानजोबखाबायानो आरो बिथाखौ फानोब्ला फंबाया अफाय थागोन? बेनिखायनो नोंथांमोनहा आंखौ हेफाजाब होबावदो आरो बेखौनो होननानै आं नोंसिनि खाथियाव गोसो गोथारै आर'ज गाबहरो, खुलुमहरो। नोंथांमोनहा जाहाथे आंनि भिडिअखौ नुनानै बयनोबो शेयार खालामनानै हरथों आरो थाइसे थाइनैबाबो आंनो हेफाजाब होहरथों। खुगायावनो जेबो राव गैला लोगोफोर। ओंखायनो आं नोंसिनाव डनेसन बिदों लोगोफोर, नोंसोर आंखौ हेफाजाब हरबावदो। रायजोफोर, जेंना आरो खैफोदा माला सोरनियाव माला फैयो बुंनो हाया आरो बे जिउ मोनसेयाव फैखायो। मानसिया 1निफ्राय 40, 50, 60, 70, 80 बोसोरल' जोरखासै, बेनिफ्राय नों बायद'था थांखानांगौ। बे समावनो दुखु दाहा, गाबनाय, मिनिनाय, सुखु गासैबो मोनजोबो। जायफ्रा हायो एसेब्लाबो डनेट खालामदो आरो जायफ्रा हाया भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोननि मददजों एसेबाबो हेफाजाब जायो। जोंबो हाजोबा, भिडिअखौ फोसावना होनाय जाबाय।